Lai thangjak metalni chichuku shalmario Ministry of Home Affairs ni faisingtei raida seatei hakotor tei hasteo habai tongfainai rokno detect khlai rutuk karioi kefil rohna bagai saklaijak aboni aglo nukjaka kabangma hasteo 2000 mal khungbai nok subai raida seatei fainai rokno rwkhlaijak fiaba hasteo abahai kara yapri romjakliya haini bagai hasteo bo abahaikeno kara yapri romjakna bagai raida seatei tripura hasteo tongnai rokno rwkhlainani sanmung teinai lahar himbotok khlailaikha mongia kami lahar himbotok khlaimungni yagulo mongia kamini video diptono debormano deputation yafalaikha lahar himbotok khlaimungo tongo TTAADC ni EM Kamal Kalai Krishnapur Block Committee ni President Mohendra Deborma Working President Oshuk Deborma teitongo juda adongro बेलायखि हामबाय सारा त्रिपुरानि लगे लगे नरक जतन साइमानो थांनाय 19 मेव मिनिस्ट्री ऑफ होम अफेयर्स चिनि होम मिनिस्टर अमित शाह जीनि साख्लायजाक रायजा सायाखे इंडियानि बिसिङो बांग्लादेशनि निनि रिफ्यूजी इलीगल माइग्रेंट जाय म्यानमारनि रोहिंग्या पाकिस्ताननि आफगानिस्ताननि जे फानो तंथुन बरनो नायथुइ कारिनानि बरनो ताय दाक्ति डिटेंशन खाय डिपोर्ट खाय रहरनानि बागै जे नोटिफिकेशन कारिजाकमानि आबोनि त्रिपुरा हाफांनि सामौनो तै जों बेलायखे सन्तुष्टया जों हाफाङा तंफानो सिनि त्रिपुरामा थापाति नरंनो खना सारा त्रिपुराव सालथामबारै सालनिबारै विभिन्न जायगायाव माहायके जों ब्लक डेपुटेशन एसडीएम डेपुटेशन पुलिस स्टेशन डेपुटेशन जागाय दङ जों तिनि हायना हाय मंगिया गामि भिडिअनि याक्तै जिनि आरो त्रिपुरा हास्टेनि मुख्यमंत्री डॉक्टर मानिक साहा जिनि थानि जिनि सानमुं भारतबर्षनि मिनिस्ट्री ऑफ होम अफेयर्स नि साख्लायजाक अ रायदानो तामनि बागै नरक हिसाबन सामुंताया ताबो जों राते खरबसन नायतुक मांखा बर तंग आबारनो नायतुगै कारनानि बागै जों दाक्ति सानो आबारनो बागै जों तिनि मंगिया गामि हातिव तिनि जों गोबांमा अ हातिव फालि जानाय पाइफायनाय लुखरक जतर चिनि त्रिपुरामा था पार्टी न हामजाकनाय बतङ हामजायाव दं तो फानो ओ इलीगल माइग्रेंट रायजा सायाखा हाफायनाय रखनो दाक्ति नायतुगै किफिल रहनाय इस्युओ जतन फाइ जों बाक्से तिनि रेली हिमबायबायखा खरांथि साबायखा जों खायो दाक्ति नो चिनि हास्टेनि मुख्यमंत्री डॉक्टर मानिक साहा जी अबनति सामुं तांनाय जों साइमाखा अलरेडी थानाव जत जागानो थानानि बरक जों साइतङ जे अबहाय सन्देहजनक कोनो যদি ব্যক্তি तंखांके बा कोनो फैमिली तंखांके रायजा सायाखा तंगै आबरकनो बरक नायतुइ कारणे एसडीएम थ्रु থেকে बरक कागज पत्र जाथाय खायजाकनाय जों आबनो दाक्ति तामनि खायजाक यां तं जों गोबांमा थानाव बुमुंरो रोखा तोफानो बरक खायजाक यां तं आबनो तै थेनाङै तंमुंनो दाक्ति खायजे हेगाके जों सिनि वाइटिएफ बरक हाबो अंखारनाय बरक जे बुमुं जों मांखा जों आं आगेनो साका चाकमागा रामसे जों 16 जननि बरकनि चिन थानि लिसक बायका तंमुंनो दाक्ति जों आबो थानाव बर हरजाक तंमुंनो आबाराव जुदि दाक्ति सामुं खायजे हेगाके जों दाक्ति चिनि वाइटिएफ बरक नायतुगनाय जराव तंमुंनो हाफां जोंनि आइन श्रृंखला जुदि हामियाव खाके आबा हाफां दायंनाय आन बागैनो सारा त्रिपुराव अबायके चलै दं चिनि मंगिया गामि वाहाय जों आबन बागैनो रखनो फाइनाय साला चिनाव तै बसबा कतरनाय चिना आमचाया न जतनो सारा त्रिपुरा लोकरनो अबायके सबा खायबायनि बागै चिनिखौ हामबाय सर कोनो काट ऑफ डेट एखा काट ऑफ इयार बो काट ऑफ इयार ने खबजा गाबो जे इलीगल इमिग्रेंट फाइनाल भारत वर्षनि मिनिस्ट्री ऑफ होम अफेयर्स काट ऑफ डेट रिया ठीक है आबन बागै त चिनि सानमुं काट ऑफ डेट बनथों जों इंडिया मुदि चुक्ति बास्तबायन खायनांथों डीएनबी एकॉर्ड बास्तबायन खायनांथों एटीटीएफ चुक्ति बास्तबायन खायनांथों चिनि आबन सानमुं तंनाय